बे थांखि आरो नोजोरखौ हारिमु बिफाननिफ्राय हारिमु आफादनिफ्रायानो जा बिथांनि न'खरनिफ्रायानो जा बर'नि सासे गागि महरगिरि जा सासे थांखि आरो सानथौखौ जों फोथांनानै लाखिनांगोन आरो बे हारिमु बिथिङाव खामानि मावनाय जिखिनि हेफाजाब रुंसारि बे हेफाजाबखौ बयबो फैलाव बसुमतारीनि आंनिफ्रायबो दिनै राजुआ मोनसे सारादु गावनो हायो दिनैनि साना गमामायैनो दा बिनि गेजेरावनो आंनि थाखाय जोंनि बर' माहारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव सान होननानै बुंनांगोन थांनाय 22 एप्रिल बैहिथि बोसोरनि 22 एप्रिल बे एप्रिलाव हरखाबै नैबे सिमला ओनसोलनि बाजानि गामिनि थागिबि बिथां फैलाव बसुमतारीया गावनि जिखिनि माने देहायारि जेंना बे देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानो हास्लाबैनि थाखाय बिथाङा रुंसारि जानानै थाङो। बिथाङा रुंसारि जानायनि आगोलाव गोबांथार जि बर'नि जिखिनि हारिमु बे बर'नि हारिमुखौ जौगासार खालामनो थाखाय आवगायलांनो थाखाय फोजौखांनो थाखाय बिथाङा गोबां खामानि मावदोंमोन। बिथाङा फारफ्रोमबो बिथिंनि महरगिरिनिफ्राय बिथाङा मेथाइ सुजुनिफ्राय बिथाङा गावनो फोसावगिरि जानायनिफ्राय बेबायदि प्रडिउसार जानायनिफ्राय बिथाङाबो बिदि खामानियाव बिथाङा बाहागो लानो हायोमोन, बाहागो लाबोनो हादोंमोन। आरो मोनसे जाय जोंनि आसामनि मोनसे मा होननानै बुंदों बयबो मोजां मोननाय जि मोनसे सिरियाल माने बेहरबारि आउटपस्ट बे बेहरबारि आउटपस्टआवबो बिथाङा बुसुदा बे मोनसे बिमुंखौ लानानै बेवहाय मोनसे महर माने बेवहाय माने बाहागो लानो सम मोन्दोंमोन, महरगिरि हिसाबै बाहागो लानो सुबिदाखौ मोन्दोंमोन। आरो बिथाङा नैबे जि माने बेहरबारि आउटपस्ट बे बेहरबारि आउटपस्टनि गेजेरजों गावनि महरखौल' बिथाङा गावनि महरगिरिनि जिखिनि रल बेखौल' बिथाङा रल प्ले खालामाखैमोन। बिथाङा बर' माहारिनि माखासे माने थासारिखौबो बा बर' माहारिनि जि मोनसे जोंनि राव जोंनि साननाय बेखौ बिथाङा नैबे माबानि गेजेरजों बेहरबारि आउटपस्टनि गेजेरजों बिथाङा गेजेर गेजेर बेवहाय माने बेरखांहोनो हादोंमोन। बिथांनि जिखिनि बेवहाय सानबोलावरि दिन्थिनाय बे सानबोलावरि दिन्थिनाया सानफ्रोमबो बेहरबारि आउटपस्टआव बर' रावजोंनो बियो माने बुंजानायमोन, बर' रावजोंनो बियो माने फोसावजानाय जादोंमोन। दा बे हिसाबै बेयो बिथांजों लोगोसे जोंनि थाखाय मोनसे जाफुंसार मोनसे बियो थासारिमोन। दा बिथांनि जि मोनसे अबथिराय जि रुंसारि जानाय बे रुंसारि जानाया जोङो बिटिआर सरकाराबो दुखु फोरमायदों। आरो बिटिआर सरकारनि जि जौसिन जि हाउस जौसिन जि न'खर जायखौ जों एसेम्ब्लि होननानै बुङो, बे एसेम्ब्लियावबो थांनाय 24 एप्रिल दाननि जि जोंनि बाजेट सेसन बे 24 एप्रिल दाननि 24 खालार बे 24 खालाराव रुंसारि फैलाव बसुमतारीनि जि जिउमा बे जिउमाया जाहाथे गोजोनै थानो मोनो, आलो गोजोनै थानो मोनो, बेनि थाखाय जों बिथांनि जि जिउमानि जि गोजोन थासारि बे गोजोन थासारिनि थाखाय जोंनि जि माने हाइस जि फराम जि माने हाइस जि खदन जि हाइस हाउस एसेम्ब्लियाव जोङो नुवाथारिनि सेराव आर'ज गाबदों आरो बिथांनि न'खरजों जोंनि जि कन्डलेन्स मेसेज बे कन्डलेन्स मेसेजखौ जोङो हरदों। गमामायैनो फैलाव बसुमतारीनि जि रुंसारि जानाय जि गोमानाय बेयो जोंनि बर' माहारिनि जि मोनसे माने हारिमु बिथिं बे हारिमु बिथिङाव गेदेरथार खहा जादों। आरो बिथांनि जि खहा जानाय बेखौ जोङो सुफुंसारनो थाखाय दा जोंनि जिखिनि थांनानै थानाय महरगिरि बिथांमोन बे महरगिरि बिथांमोनखौ आङो खामानि मावनो थाखाय खावलायदों आरो जोङो ज'यैनो जोङो खामानिखौ मावलांनांगोन। जिहेतु बिथाङा बर'नि बादै आसामावबो गोबां मुंदांखा फेस्ला दिन्थिगिरि बिथांनो माबा मोनसे बिहोमा होनांगोन होननानै बिमुं होनांगौ होननानै फोरमायदों। ना बेखौ जोङो दाख्लै जेब्ला 22 खालाराव बिथाङा रुंसारि जायो, 22 खालारनि एप्रिल दानाव जेब्ला रुंसारि जायो, इदिनखालि जोङो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजों जोङो ज' दङमोन। बे ज' थानानै जोङो बेखौ सावरायदोंमोन आरो गमामायैनो बेखौ फैबाय थानाय समाव जों एसे सावरायनानै बेनि सायाव जों मायबा मोनसे गरन्थ लानो हानाय जागोन आं बेखौ मिजिंथियो आरो जों गरन्थ लानायनि जि मोनसे सावरायनाय बे सावरायनायखौ जोङो खालामगोन। जिहेतु दुखुथिया न'खरनिसिम माबा मोनसे बेखौ दिनै नैबे समाव दुखुथिया न'खरा गाव हारसिंल' नङा, बेवहाय गोबांथार महरगिरि बिथांमोना दोङो आरो बेवहाय आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय जि बिटिआर जि बिटिसि सरकार
बे बिटिसि सरकाराबो दोङो बेवहाय दान्दिसे उनाव जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा फैबाय थादों सफैगोन आरो बिथाङा गाव साननानै दोननाय माखासे मानि बाथ्राखौ गमामायैनो बेवहाय फोरमायगोन होननानै आं मिजिंथिदों आरो बै समसिम जोङो नेनानै थाथ'नि। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।